ताखुक मीडिया संबाय कौक सालायनो थाइसा थाइनै जोंनि जमाइटा हदा निबांगै दिनै ऐतिहासिक दिन जों 433 बोसोर रंगै जमाइटा हा खाय फैमानि जोंनि मथाय गतर बाबा गरिया मांनैनो संगै केन्द्र ख्लायै आसो गोदोक जों जमाइटा हदा खायै फैमानि जों बोसोराव बैसाग मासे बिसिगताल' मांनो जोंनि मथाय गतर बाबा गरियानो जों फुजा खायलायो बलि खायलायो हाखायनो चैत्र पाठक आइखे बिसिगताल हासिनाय बैसाग हासिनाय हाके बिसिब्रों ब्रों हाके खाय फैलायमानि जों 5 बोसोर 6 बोसोर इनके जारा पुसि पालाय खुलुं तंनाय खेरफां हनै जं जं लायै 5 बोसोर पर केबा 6 बोसोर फांगो केबा 4 बोसोर फांगो के बा चलेया थांगो बुरा थांगो मोंसा फांगो बोहैफा थैयै रादा फांनाय हायरखे सोलाय सोलाय लायमा फैदैमानि जों पारा पारा समायाव अमरपुर डिविजन फासाव समायाव आयां पश्चिम सिलिगाति तथा आयां गुमिति डिस्ट्रिक्ट फासाव समायाव आयां सिपाही जला डिस्ट्रिक्ट फासाव के सोलाय लायमा फैलायमानि न ताकलायचिं के ताक जों 2023 नि ताक पाइथाक दिगिवा जमाइटा हदा वांसौलायै ऐतिहासिक दिन हिसना लायला बरक सेजाक सिनाय मन्दिर सेजागलिया जात बचिनि नेक्स्ट जेनेरेशन चिनि बसा बतै बुसौ बुथायरुने आमालो सानो हजार बसर थांगै अर मा दखे कटर मा के मन्दिर के फायै तंगै बै अन्य राज्यनि फायै अर दर्शन खायै फायैबो जाहाते काहाके नुक फैनाय जात अमहायके जेंलायमानि दिनै जों जमाइटा हदा दिनैनो आरम्भ दिनैनो चिनि ऐतिहासिक दिन जमाइटा हदा हाय हनि जेंलाय जाखाता दिनै ब थायो हलं कायमानि माने ब आदि ब्लक खबजा अमहंके किल्ला आदि ब्लक बा गुमिति डिस्ट्रिक्ट अम खबजागो अमनिबो मोंनो सरथाय हादुक हंजागो अमनो हनो हिल माने चिनि कग्रबै सरथाय हंजता इनके सरथाय हादुक अम कायसा फरेस्ट नि आन्दाराव खबजाग दङ उ बायरे जे ताबक जे उ दरजा बाय जों हा सरगै ताबक फिल्ड खाय दंमोन इनके ब फरेस्ट नि गो क्लाइसोगिया हाय खात जागा ब अरो चिनि किल्ला आमचाइनि तिरिपा गामिनि आमचाइ बलं दंता इनके आरो अरनि लुकु बरग अरनि बरग हदानो जागा रसिनाय हि साख्लाय लायमा बाय जों अर आराम्भ खायखाता हा सारतिनि जे सताय हादुगो सताय हाथायो जे कथार हलं जे कायमानि अब बोसोर जतै लाइभ माव कथां दनाय अब जारा हाकसाल सामत तने रन तामु कय मुं दनाय अम समग्र सारा त्रिपुरा बदैले सारा इन्डियानि बरक विश्व हिंदू परिषद हंदी जत जे हिंदू ग्रुप नि जे धर्म जाजक ग्रक बरक सुदानो अर फायनाय बा भबिष्यत हजार बोसोर नु थांनाय आगिन दिनो जतनु सों दंबायो जारा धर्म जाजक खैनाय सारा इन्डियानि बरक रक जमाइटानि मताय बाबा गरियानो नाययानि ओंके जों मताय मादव फनुगमया अंलाय दंहाता मतायो तो फायो ब्रक जों हदा बार्सरिक मिटिं रग चिनि बुसु रग बा जों हदा मताय दै खुलमा रग दिनै इन्डिया गभर्नमेन्ट नि कायसा ट्राइबेल वाइफार रगे आगे चिनि तमा जुएल उरां रगे फायो गोबां बहाय इन्डियानि बरक जारा प्रशासन दंनाय र आखर जमाइटा हदानो रोगफ्रे रुतु फाय कौक सालाय फायो बा पुरदिरो फायो जोंनो साहाय्य खायो अमहायके दंमोनिबा दाबो बहायनो जों अमसैमाखे आशाबादी जोंनो बरक साहाय्य सहयता सासि रडाइता मन्दिर हायकेबा दिनै तो कायनाय हलं कायमानि बफरसिमि सामुं जेंनाय ताक तो दिनै जों के पौष मासे नंके मास दिन हामिया हंदो के आगन तो सेसं दं पौष पाइबेयै माग बा फाल्गुन आमहायबो जों इन्जिनियार तिसाय तुइफायै बमहायके जानाय कयटा मन्दिर बसक गोनां देस जानाय गोल देखायनाय कपलार देखायनाय आमरनो थिक इन्जिनियार बै सालायै जेंलायसिनाय दा गेतेगैसा आनि सोंमु गरिया सरि सरथाय हाथाय तो बलं बिसिङो खबजा पारा बाय बो हाकजाल आरो स्कुल बो तांनाय
स्कुल बो तांनाय के पारा बगान गरै बाहायके माने छात्र छात्री रो आरो पारा तो सालिया ब्ले को 1.5 किलोमीटर से तुरुपा किला बाय तो सालिया बा जों गारि फाइके 5 मिनिट बलंब्ले बलंला का बन जखन तक अरनियो लोकल हिसाबै फाइसि नाइले हा जों अर मन्दिर खलाइला का हाइसि बरफ पंगनाय आफ्रंका आरो जे फाइनै र सराय र जों बर्ती रबाय मे सिंनाय ओ स्कुल खलाइया नि इंगि बहायना कारण आस्ते आस्ते अम्म तिनि बलं तंगो भविष्यते बलं करि खाइपाय नै यादेबा बनि बाङै जों बनि बां कोनो जों वाना चिन्तांगिया के पाइथागो जिनि मिडिया नि थ्रु होते जिनि सोंनो दंनाय ताबो हासते गनाङै न कक पिरलाइखा न्यूज चैनल हिंदी सोशल मीडिया हिंदी कायसा संगठन आजायमानि जनजाति सुरक्षा मंच बरक देलिस्टिंग रैली बरक 25 डिसेम्बर आस्तबल मैदान बरक रैली रिंगमानि एंखे ओ रैली वो नरक समर्थन देखलायनाय ना तामो बरकनि ना हारमुं रक जों नरक बेफोरते जों थांनाय 12 तारिखआव जों प्रेस मिट खलायरला हा आरो जागा जों परिष्कार साख्लायरला हा जों किछुदिन आगे जोंनि कन्फारेन्स एनुअल कन्फारेन्स थांमोनिबा जतबाय सालावै सब थांलिया जे थांनाय थांथों तबे जों बा निरपेक्ष हिसाबै दंसनाय माइके जों साइपायजा बरक वानसुकमानि हायके बरक ना हारमुं ख्रिस्टियान रकनि एसटी फेसिलिटी हायके सर्टिफिकेट कैंसिल खालायनाय हिमानि बोसोक जरायना रकले जाजाक बरक न बेपार काके हाय संविधान बकरिखा रायदा करिखा ताबक जों बन रायदान रिफ्रेश जों दङ बाताख परवर्ती समय बाहाय बतमा आंनाय सामया किन्तु जों नायो रायदान ब्रेक खलायै जों एकता किसु खलायानि हायनि बाङै जों ताबक जरातै समर्थन खलायाखा हायके ताक जरातै हदानि तरफ थेकेता किन्तु जमाइते हदा किन्तु आलादा आलादा भाबे व्यक्तिगत भाबे जे थांनाय थांथों बनि कोनो आपत्ति करे जों जमाइते हदा पलिटिकल बो जों निरपेक्ष जों पलिटिकल जारा जे जमाइते हदागो पद गरै राजनीतिगो बुथां दङ जारा जनगण जमाइते फानो पाब्लिक माखा कायसा इंगे जमाइते हदागो एडवाइजार बा सामुसारनाय सेक्रेटारिनि लगे एसिस्टेन्ट जत्त रकम पद गोनां बरंगे पलिटिकल बो माखाइया खाइया जारा समाजनि पद गरै बरंगे पलिटिकल आवबो बुथां दंबायो इंगे ता अमहायगोबो बरक जारा जमाइते हदानि पद खाजा गोनां गो पद गरै राव इंगेबा मासामुसु पलिटिकल बाय सजा गैफानो कौबा एमएलए नि कौबाय फानो कौबा मिलन रानीनि कौबाय फानो सराय खनाय रक थांनाय फातौनाय ता बमबो जों एकदम नील खे थांयाखेबो खायमागनि जों असंनो खायमाया ता त माहकेबा जमाइते हदाले जे जों सालायना जा जों आरो समर्थन गरै बा थांया हायता बेलाखेनो हामबाय गेते कैसे टेक्से कौ पाइरग्रानो जों जमाइते हदा आसक कसालनो बुवा सग्या ओ एसटी नि बात खायनाय बा सोबा इंडिया गवर्नमेंट देखायनाय राज्य सभा देखायनाय बा सुप्रीम कोर्ट देखायनाय हाई कोर्ट देखायनाय सोबा खायमा ओ आइनो आरो जागा जों सिगांबो थांया रुतुगांबो थांया ता मता इनके ताबो बुखौ जों संलायै फना नै खेरफां तो सं हापित्रा कामिगो दुर्जय सिंह जमातिया हायपाने बसर बसर आगे सिबो दिनदार जखैजा प्रतीक अमहाय मताय सेफ्रंके बांला माग मासेनि 10 तारिखो आरो खेरफां तमा जागानि तलाङै खेलफां कतालो छट छट बरक कुथुनाय ता चिन जमातिया हाके सेलाय जानाय जानुवारि 25 देखलाय हामबाय